बरगाव सापुरी गोजोन लाइमोन आफादनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। बे समाव जोबथा बादायारि बुरि कसारी गेरेमसा लाइमोन आफादखौ बादा होनो थाखाय खावलायबाय। बे समाव मोनसे फोसावनाय जोंहा बेनि उनावनो खुंग्रि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि जागोन। बेनि थाखाय मोनफ्रोमबो हानजानिफ्राय सानै सानै मुं फारिलाइखौ जोंनि बे थिसननायनि थाखाय जों गुरै खावलायबाय।
Hey!